हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै दुब्लियाव ओंखाम जानाया सेकेन्ड बार जालायबाय आरो दिनै बेलेगावसो दै हाजिरासो मावफैदों आं लोगोफोर इथिं दै प्लास्टार लालायलायदो नै मालिका बे जोंनिया मालिका केप्टेन दाखालि आं ब्लगनि गेजेरजों नुदोंमोन ना मेनलासि ग्रुपनि केप्टेना बेनो आरो मा ओंख्रि लाबोदो दायोसो नुसिनदो लोगोफोर सासे केप्टेन मेन केप्टेना दासो फैदो नै सासेनि पान्जाबनि बियो एकबार डायलग दे दे tadi baru hari boleh kamu naik ke sini yang dulu lupa jangan lupa nade mudur jangan tali mencuri semenjaga double menjaga engkau ebar engkau nak kurang bay नै खाम गोजाल'सो नोलै ओंख्रि गैया नै खाम गोजा आरोना साबानाय बेनो बेखमजो जायो आं बेखौबो दालि ओंख्रै हायबाय हायजेंगासिनो दासो दिहुनहांदों लोगोफोर जेबोआनो जायाखै जानो लुगैनाङालै लोगोफोर दै फै नोंसा माबायबा नायो फै माहाय देखायनो नोंखो बिदि फै लोमजादों मुङाव मिथिबाय नै मामा आं लोमजादों मुङाव आं लोमजादों बुंलाय मामाखौ आं लोमजादोंलै मामा होननानै बुंहरलाय दे बुंहरदे नै माइ रोगाबावदोसो लोगोफोर बियो नायखावसोदो माथो नै दाबो फ्रियाव दं माथो लोगोफ्रा एक कुइसन फैबाय दे आरो नायबाव नायना लाइट थुना होब्रा नायनाल' थांमानो नै एबार पापर दिहुनजेनबाय 2 नम्बर 3 नम्बर एथिं दालि फैबाय ओंखाम फैबाय दिनै एकदम फेभरेट जानो थांगासिनो आरोना लोगोफोर नै नाथुर गोरान बियो सबसे एकदम फेभरेट माबाया बेनो आरोना नै बानलु गोरान लोगोफोर नायखावदो दिनै 37 थेंक इउ लोगोफोर बेबायदिनो बरिया नायनांगौ नै बर'नि एकदम सोब बर'नि मैगं गोजा आरोना दालियाबोथ' एकदम भिटामिन गोनांसो ओमफ्राय दायो ओंखामखौ जानाय सुरु खालामनोसै ओमफ्राय माखासे बुस्थु मोनजोबाखै र' होमबासो जानायखौ आराम बंखामगोन इथिं मा फैखो देलाय खिथाना होब्रा नों खिथाबाय दालि चाटनि सनियाकनि होनलायनांगौब्रा माबानि बायदि नै जोंनिया नै संख्रि गांग्राया माना ओइ केलेक' दै নাই এতিয়া নোৱাৰিব এটা খেৰটো কাটিব না দি একো নহয় দেই नै एफोर मा फैखो एबार ना लोगोफोर ना फैलायबाय नै दुब्लियाव जानायनि मजायानो बेलेग जादो दे केलेक' जानायखौ खनसे देखायग्रोनोसै लोगोफोरनो दे सुरु खालामलाय आं लास्टआव जागोन इसोर जानायखौ एसे देखायग्रोनोसै जानाय एकदम जानायखौसो नायोना कुपियालांबाय दालिया दिनै दालि ओंख्रि बेबायदि गोथाव जागोन हेंखादों नुनायावनो मेनला बोरै दे सानायग्रोदोब्रा दे खोन्थाहरदो एसे बिसोरनो एसे माबा खालामना होदो शेयार खालामना होदो माबायदि जानानै ज' सिरि सिरि थाबा बोरै जानो जानानै एसे बरिया टेस्टि होनलायनांगौब्रा फोरोंलायनांगौ मा जागोन बिदिबा आं बिदिबा लोगोफोर दे माहाय खिथाना दे बुंना हो आदिबासि एकदम बर' रोङो दे लोगोफोर एकदम बर' पाक्का बर' जाजोब्बाय माबा माहानिलायसो जारखानि मोनदां जारखानिमोन सिगां ओमफ्राय दायो बर' किलार एकदम कमप्लेट ना आदाबो होनजायो दे मादि जादों मैगं ओंख्रिफ्रा खिथाना होदो एसे मादि जादों मोजां जादों ना दालि ना पापर ना गोथाव जादों जायाखै माबायदि गोथाव जादों बरिया ओमफ्राय बर' रोङो लोगोफोर मिथिबाय थिगानो दं बाबु जादो ओंखामा ना इयो जाया जाया केलकुवा मायबो माबा उत्तर जासै माथो गोथाव जादों होनब्रा माबा चाइनिसनि बायदि आखाइसो देखायबाय बिदांबो सुरु खालामनोसै दे लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय
जों दायो सुरु खालामनोसै जानायखौ आराम्भ आक्रमन आरोना लोगोफोर भिडिअ खालामना जाबा लायनो बिराद खहाब नुमारदो चाइनिसफोरनिया ओंखायनो आंबो भिडिअ खालामना जानोसै गुदुं होथारनांगौलै सोना लानाया बबेनि नायदो दे कमेन्ट खालामब्रा खोन्थाहर मा गामिनिफ्राय नायदों फैलाय बिराद लाजियो हिनजावफोर बायदि बहा थांबाय ओइ साइकेल दं माथो सोर दे कमेन्ट खालामदो नोंना दं देलाय दंलै आंनिया दङ जानो लुगैना नाखौ मिथिबाय लोगोफोर भिडिअ खालामदो भिडिअ खालामदों पापर बानलु मासद मा होनो बेखौ लेस मासद लेस हा दिनै जोंहा माबा दं आरो प्रग्राम दंलै लोगोफोर हरनि समाव फैबानो जाबाय लाइभआव जोंहा दिनै प्रग्रामा फार्स्ट माने डिसेम्बर माने 1 तारिख एबा माने बर्डिंखौ बरायना लासिगोन आरो जों लोगोफोर दिनै दा हरनि मथा मथि 6टासोनिफ्राय जागोन आरो प्रग्रामा सोर नायनो गोसो गुदुं आरो इसोरनि बाथ्रा जुदि सोलोंनो गोसो दंबा माने आंनि लाइभआव फैबानो जाबाय ना लोगोफोर बे इसोरनि बाथ्रा सोलोंनाया गाज्रि बाथ्रा नङा आरोना सोरनि थाखाय मोजां बाथ्रा फैबानो जाबाय लाइभआव दसे सम माने बारा गोबाव प्रग्राम जाया आरोना मथा मथि 2 घन्टानि प्रग्राम जागोन बेयाव गासैखौबो मुसुरनाय मोसानाय बेबायदि गान खननाय गोसो बायदि माबानो हागोन आरोना बेयावहा नायनोबो हागोन फैबानो जाबाय आरो बुंनायखौनो होनथारदों आंहा मोसानाया नुगोन आरो समायना नाफोरनि ब्लग माबो मोसागोन आरोना ओमफ्राय बर्डिनाव जोंनि मोसानाय नुगोन आरो बर्डिनावसो लादों आंनि मोसानायखौ ओमफ्राय गोदान बोसोराव लायासै आरोना ओमफ्राय डाइरेक्ट बर्डिनावसो मोसासिगोन आरोना आं जानायखौ नायबाय थादोसो नै जाम्बा गोजासो नायबाय थादों आया माबाया माइरङा खाम गोदाननि मार नामा खाम गोदाननि होनो मोनदों माथो माबानिया अर्गामानिया खामा बोरायद्रायबायदांलै मादिबा जालाय न' माथो गोजाहै ए बिसानिया ओइ सिमोननि जागोन माइया बोरायदां आदि सिमोननि जा फानबायना गोजालाय न' बोरैबा इसरा आबा जाहा फानजोब्बाय फानबाय नङाबा देग्लाय बोसोरसे थांबावगौमोन सोरबा जानायखौनो बुंबाय दांलै एकदम माबालायबाय आं नांथ'आ खामखौनो जानो हाथाराबा खामखौनो जानो हायालै जावाया खामखौनो जानो हायाखै देनांसो एकसो जाग्रा मटा जासिगोन र' दाखालि सासे लोगोआ बुंदों नालाय माबोरै ख्रब ख्रब खावलायफ्रा गैथारा दख' होननानै आंखौ देनां र' नोंसोर सिनायलायनाय नङा दाना गैला खाम गोरान जादो
दालिया बेलथें Iya.ขึ้นอะไร Kakunangan. Ektelar sa ko mendang no, suga nei ba? बारगौमोन Mai bargan. Der. kupi na suaza tagarna gari udah tair hampala lagi tektor tair Kan la mai jo ya.แล้วบ่หมายแล้วบ่ udah malik apa kamu ได้แล้ว Sila. Bahat. Sana hela.คนเลย Bara sana hadi. दालि मैगंखौ आङो गोथाव मोनजायोलै माबाया हादा मास मोनसे संनाबाबो जानो हागोन आरो आं Dali ke? Hodai babu. Hmm. Hodai babu जायो जाहा बाबु बाबु. बाया आं दालिखौबा खामानि जोबमोन बेलेगफोरा बिराद जानो बायो Nung. बाबुआलाय सोरनो आंखौ मा नायबाय थानो होमबा बिदिनो नायदो एसे जेबो जाया लाजिनाङा kopi kecil थाथो थाथो जेबो जाया मा जानो नोंनि हिनजाव नुगोनब्रा औ माथो नायगोन आरो थाथो बिथिं खमायलांबाय नायनाया खैजोन दंबावो माथो गोजौआव खैजोन दंबावो सातजन सातजनल'सै दे फायनां सत्तुर दोननाय खोमा बिसोरनि जानायखौ नायबाय थाया जाबाय दांलै खारजोबफिनबाय गोथाव जादों फैला मेन्देला गोथाव जादों लाgu deh yang tanya bukan sini pateng ya bisa guys हवा पर ना इन्होंने फुट किया है साबाल'सो ना सऊदी मलिकी तमिल